लोमजोब्बायलै न'आनो गसाइगावनि दालां गोलावनि खेबना लोमजोब्बाय लोमजोब्बाय न'आ थानानै दोनै लामा हाइरड सारजोबनांबाय लामा हाइरड सारजोबनांबाय मानसिफ्रा बे जाहैबाय बाथौ मन्दिर थांग्रा जयनगरजोंहाय थांग्रा बे लामाया ओमफ्राय बेजोंहाय ओरैहाय नै लामा थाजोबनांबाय सेस दैबाना दिनै जों फिल्डआव थाङाखै जोङो लामासो गिदिंदों हाइरड गिदिंदों दा नायदो नोंसोर नुगोन बे लामा सेस थाजोब्बाय आरोना लामा थानानैहाय ओमफ्राय गैला हाइरडआव थाजोबनांबाय ओरै गाहायना थारमाने लोमजोबदों जों दा बिजोंहाय फिल्डआव गिदिंदों माबायदि मोन्दों गिदिंनानै बरिया जों फिल्डआव गिदिंदों मोसादोंबो रिलिफ केम्पबो नायदों लामा लुनायखौ आरो ओरै गाहायाव दैबानामोन दा खेबथ'नाय जादों नंला सानथामसो उनाव खेबसिगोन आरोना दै रानबा बेवहाय गिलु थाजोबा गिलु बालु दंलै ओंखायनो गिलु बालु दङ गारियाबो खारगासिनो दं दैबानाबाबो बावबो दं नै लामा थाजोबनाय हाइरड बियो नायनो हागोन होमबा जोंनि ब्लगखौ नुबाय नुनानै माबायदि मोनखो कमेन्ट आरो शेयार खालामदो दा जोङो हाइरड थाबायगासिनो दं सानैजोंहाय दिनै जों बाइक लायाखै ओरैनो आथिंजों थाबायदों जायगा नायदों आरो दै बानाजों नालाय जेरैबो बेनि थाखाय जोङो आर्मि बासबो थांगासिनो सानैजों ओरैनो लामा ओरैनो थाबायगासिनो दं आरोना बिदिनो मा खालामनो टाइम पास होननानै जेनेबा फिल्डआबो जायाखिसै मा खालामनो होननानै जोङो थारमाने बे लामा गिदिंनानै जायगा नायदिंबाय आरो